हेलौ लोगोफोर, गिबियावनो आं बयनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिग्रोबाय। माय नेम इज देरासार नार्जारी आरो नोंथांमोन बयखौबो आंनि बे DN माइक्र' फकास चेनेलाव आं गासैखौबो बरायबाय। आङो दिनै मोनसे ब्लगिं भिडिअ बानायदोंमोन आरो लोगोसे गोसो जादों जे नोंथांमोनजों आं मोगा-मोगि जालायनो लुबैनानै आङो ब्लगिं भिडिअ बानायदों। एक्चुअलि आङो कार्बि आंलंआव बेरायनो फैदों आरो बेवहायनो सम मोननायखाय आङो बिलुघाट नायदोंमोन, दैबाज्रुमखौ। बेवहाय आं मोनसे ब्लगिं भिडिअ बानायदों आरो बे भिडिअखौ आङो आसा खालामो नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे बै घन्टी बटनखौबो नोंथांमोना सेरनानै हो आरो जाहाथे आङो इयुनाव बेनिफ्राय साबसिन हामसिन जाहाथे भिडिअ आं नोंथांमोननो लाबोबाय थानो हायो, बेखौनो आसा फारिनानै दिनैनि भिडिअखौ आङो जागायनो नाजाबाय। हेलौ लोगोफोरथ' जों दायो दङ कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय नैबे भेलुघाट वाटारफल। बेयाव दंफैयो जोङो दिनै बेयाव कार्बि आंलं जिल्लायाव जों देवोल फुजा नायनो फैदोंमोन। बे देवोल फुजा नायनो फैनानै सम मोननायखाय बेयाव मोनसे वाटारफल दङ, जोबोद मोजाङै, जोबोद नायथावथाव मोनसे मिथिंगायारि सोरजिथाय मोनसे वाटारफल दङ, दै बाज्रुमनाय। बेयाव जों दिनै सम मोननाय जों नायनो फैदों। लोगोसे नोंथांमोन ज'यैनो नायफानो होननानै सानदों, बेनिखायनो आं दिनै भिडिअखौ बानायनाय जाबाय। लोगोसे लेट्स गो दिनैनि भिडिअखौ जागायनोसै। लोगोफोर बेनो भेलुघाटनि पिकनिक जाग्रा प्लेस। बेयाव गोबां जानुवारि टाइमाव बायदिसिना पिकनिक जानाय टाइमाव बेयाव गोबां मानसिफोर फैयो आरो बेफोरावनो जायगा लानानै पिकनिक जायो। नैबेफोराव जोंबो सिगां बोसोराव फैदोंमोन आरो दायो जों ओरैनो बेखौनो नायनो लुबैफिननानै दिनै नायनो फैफिनबाय। नोंथांमोना नुनो मोनो बैफोराव गासैबो मानसिफोर बुंजोबनानै थायो। पिकनिक जानाय समाव जायगाखौनो मोनलायनो नागिरा आरो आगोल जों फैनाय समाव बारा साब सिखोन नङामोन, दायो बांसिन मोजां साजायसिनबावदों, रं सं फुनदों, बायदिसिना जायगाफोरखौ साब सिखोन खालामबावदों। नायना ला लोगोफोर, पिकनिक स्पट बेयो जोबोद मोजां आरो दै बाज्रुमाबो थिं दङ, गोजौआव जों थांनो नागिरगासिनो दङ। बेखौ देखायग्रोबाय लोगोफोर। दायो जोङो थांनोसै बैजानो दै बाज्रुमा। लोगोफोर नायनोसै। एसे गोजानानो जायो बेनिफ्राय, पिकनिक जाग्रा प्लेस बियो। बेनिफ्राय आरोबाव गोजौआवनो दंबावो, थांबाय थाबावनांगौ। फंबाय दङ आंजों लोगोआव, नुवाखैनो बेखौबो नायनोसै। जायगाया हले जोबोद मोजां, दैमा ओरैबो निजोरा बोहैबोनाय आरो ओरैजाबो दंबावो मोनसे। बेनो आरो दिनै मानसिफोर खम दङ, नङाबा गोबां मानसि फैबाय थायोमोन, एसे खम दङ। अन्थाइफोरा हले तामा गिदिर गिदिर दंखायो नै। नोंथांमोनाबो जुदि फैनो सानोब्ला फैनो हागोन। बेखौ मानसिनांगौ दायो, गाखोनोसै लोगोफोर। बेनिफ्राय नाहरसै जोबोद मोजां नुथाय। केमेरायाव बारा मोजां जाखायाखै, मोजां नुथारो। बेजों फैनो हायो। थाबाय मेंगलायबाय जोङो। मेंबाय नामा? मेंबाय? जोङो भेलुघाटआव फैबाय दा जोबथागासिनो, बर्थमान सहैसिगोन। नै जों थांगासिनो दङ। बयाव दैबाज्रुमाव भेलुघाट दै गोलैनायसिम जों थांगासिनो दङ। बिथांमोना नायबाय था, नोंथांमोना नायबाय था नै
फैबाय फैगासिनो दसेनो सहैसिगोन जोबोद मोजां आरो नायनांगौआ बै दैमा दै गोग्लैबोनाया जालायदों जोबोद मोजां आरो नायनो मोनो हाजो बिफां लाइफां नायथाव नुथारो जायगाखौ आरो लोगोफोर आंनि बे भिडिअ'आव आंनि बुंनायखौ माबाफोर गोरोन्थि जादोंबा आं आसा खालामनो निमाहा होगोन होननानै नोंथांमोनहा बे भिडिअ खालामनाय आंहा एक्सपिरियेन्स गैखाया दिनै बेलेगाव फैनाय हिसाबै आरो नोंथांमोनजों मोगा मोगि जानो गोसो जानानै दिनै बे नोंथांमोनजों लोगोसे जयैनो बे बेलुगाट दै बाज्रुमखौ नायनो होननानै बे भिडिअखौ बानायनाय जादों आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअ माबाफोर बुंनायफ्राव माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होगोन होननानै बारा हले जोबोद गुसु गुसु नांखायो जेराव फैदोंमोन बेलुगाट बे दै बाज्रुमखौ नायनो बियो नोंथांमोना नुनो मोनसिगोन ओरैबायदि खाथिनिफ्राय नायबावगोन बेनिफ्राय नुहुरनानै गोसोखौ मोजां नांथारदों बेनिफ्राय ओंखायनो नोंथांमोनखौबो एसे दिन्थिनो होननानै दिन्थिनाय जाबाय आरो बारा जोबोद गुसु गुसु नांफैदों गुसु मोनलायदों देहाखौ लोगोफोर खाथिनिफ्राय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै आङो बेनिफ्राय नोंथांमोना नुबाय जानांगौ नुहरखाबाय दा जोङो गाखोलांनांगौ गाखोलांना खाथिनिफ्राय नायनोसै बेनिफ्रायसो गाननानै गोलैनांगौबाथाय गाहायाव मोनहैखागोन लोगोफोर खेबसेनो गाहायाव मोनहैखागोन खाथियाव थांबावनि नोंथांमोना खाथिनिफ्राय दिन्थिनो हानाय न'आव थांनाय समसिमहालागै बे गोजौसिम थांनानै खाथिनिफ्राय नायनो होदोंमोन आरो खिन्थु दायो बेयाव नै मोनसे माबा होना दोनबाय बक्स होना दोनदों डेन्जार माने गोजौ गाखोनो होला दा गोजौआव थांनो होला न'जों गाखोनानै गोजौआव थांनांगौ जायोमोन आरो खाथिनिफ्राय मोजांसिन नुयोमोन दा मानोबा जाहोनाव गोजौआव थांनो होला बेनिफ्राय नायनो गोनां जाबाय लोगोफोर गोजौसिमथ' थांनो हाला सिगां बै नुहुरनाय गोजौनिफ्राय बे खाथिनिफ्राय नायनो होयोमोन